मा फोरमायगोन? गोथै सहआथ' जोंनिनो बिदा गामियावथ' हायथा बसुमतारी होनो नाथाय गुबैयाव पान कार्ड आधार कार्डआव माने भारत बसुमतारी दं आरो बे भारत बसुमतारीया जोंनिनो बिदा बिसोरो माने बे दानै दानै बेबायदिनो बैसाग मासाव बैसागु बायदिसिना मागिनानै हामबाय सामबाय फुजा खानानै मालिक अरुणाचलनि बे दाले इग' साइडनि खाथिनिनो बिनिफ्राय माखासे मालिकफोर फैनायखाय मालिक माने आबर मानसि बिसोरो सोंनायखाय दाहोना थानो हागोन नामा होननायखाय बिसोर हागोन होनबाय फैसानिबो आंखाल मावनानै जाग्राखा बे दाननायाबो दैज्लां बोथोराव सोलिला नालाय बेखायनो बिसोरो बिदिनो साब्रैसो थांदोंमोन साब्रैयाव बिदा फंबाय सानै सावख्ला बसुमतारी आरो बे दा रुंसारि जानाय भारत बसुमतारी बिसोर सानै बिदा फंबाय आरो सासे इंराज ब्रह्म आरो सासे सोमखोर बसुमतारी ओमफ्राय जयै लांदोंबाबो बिसोरखौ एक्सट्रा दोननाय जादोंमोन सोमखोर बसुमतारीया सासे मालिक एक्सट्रा आरो बे भारत बसुमतारी रुंसारि जानायाबो बेबो एक्सट्रा ओमफ्राय सावख्ला बसुमतारीजों इंराज ब्रह्मजों सासे मालिकनाव ज' ओमफ्राय बिदिनो बिसोरो थांनाया समबाराव थांदोंमोन हामबाय फुजा गामियाव देवबारै हगारसारदोंमोन ओमफ्राय समबारनि अखानायै मालिकआ लांदोंमोन लांनानै बेबायदिनो समबाराव थाहैनानै बिदिनो बुधबारना मायाव केम्पआव गैया होननानै मालिकआ नागिरफैदोंमोन खारबोबाय होननानै ओमफ्राय फैसा एडभान्स लानायखौ बिफिनदोंमोन ओमफ्राय फैसा एडभान्सखौ हरफिननाय जादों ओमफ्राय दा बिदिनो बबावबा खारदोंसो ना मादोंसो ना मानो न'आव दाबो मोनफैयाखै होनना मालिकआबो सोंहरबाय थादोंमोन जोंबो मानो दासिमबो मोनफैयाखै होनना सुल लाबाय थादोंमोन दा फैयै नै दिनैनि 7 थारिखआव जुननि 7 थारिख 7 थारिखआव दिनै सापरि बे आसामनि दैयाव 5 बाजिसोआव मोननाय जादों बेनिफ्राय गामिया मा गामियाथ' जोंनिया पन्सायतआ सिलास्रि पन्सायत गामि पस्ट अफिसा बगमानानो गामियाबो बगमानानो ओमफ्राय जिल्लाया जाहैबाय दैमा